गोसोआव जाना दङ। हराव उन्दुनो हाया, हांथुनिफ्राय मोनो थाखा मोनो, ओमफ्राय जानोबो हाया बेबस्था। दा दुखुनांथाव बाथ्रा जाहैबाय आं दा आंनि बेमारखौ हापानि बेमार होनदों। दा आं जोंनि गहपुरनि माबायाव मेडिकेलाव नायबाय, दा नायबाबो हामनाय जायाखै। दा ट्रिटमेन्ट लाबावनांगौ। गुबुन खौराङा जाबाय रांखावरि बिथिङाव आंहा जोबोद लोरबांथार। बेनिखायनो आं दा उननि जिथु माने ट्रिटमेन्ट लानांगौ बे ट्रिटमेन्टखौ आं दासिमबो लानो हानाय जायाखै। बेनिखायनो अननानै आं रायजो राजाफोरनि खाथियाव खावलायदों, नोंथांमोना अनोब्ला एसे एनै अनसुंथाइ हरनानै आंखौ बेमार फाहामनो खाबु होगोन होननानै आं नोंथांमोननि खाथियाव आर'ज गाबनाय जाबाय। दा आङो आंनि जोनोम जायगाखौ आं दा बुंखाबाय, बिजनि बादों होननानै। आं क्लास स्कुलनिफ्रायनो मेथाइ रोजाबबोदों। आं जोंनि हारिमुखौ मोजां मोनो हिसाबै दासिमबो आं माने दा जोंनि गहपुराव बे रोखोमै आं माने फांसन थांसनफ्राव बायदि माने मेथाइ रोजाबनाय एरिनायफोरबायदिखौ मावबोदों। आरो दानि जिथु हारिमु आफाद, बे हारिमु आफादावबो आङो ओरैनो माने एडभाइजार हिसाबै दङमोन। बेवहायनो आं माने बे हारिमुखौ मोजां मोननायखाय आं जा हायो आं बिदिनो माने ओंखारफायोमोन आरो दाबो ओंखारोमोन। नाथाय दा देहा जानायखाय आंहा हालिया जाहैबाय। दिनैसिम दोंबेसे मेथाइ दिहुनखो आरो दोंबेसे मेथाइ लिरखो? आं मेथाइआथ' माने बुंनो थाङोब्ला आं माने ओरैनो फांसनफ्राव जाबा मेथाइ रोजाबोमोन। दा आं बेबायदि मेथाइ रोजाबनो हायाखै। आंनि मेथाइआ दोंसेबो मोजां जायाखै। मानो होनबा आं माने हेन्स लांनो हायाखै। बेनिखायनो आं माने ओमफ्राय रांखावरि गैयिनि थाखाय लोगो थांनाय लोगो लोगो माने रिहार्सेल गैया बायदि होनायाव आंनि मेथाइआ दोंसेबो मोजां जायाखै। दोंबाला 6 दाल रोजाबदोंमोन, मोजां जायाखै आरो। न'खराव ओरैनो साबेसे जायो? दा न'खराव आं ओमफ्राय आंनि हिन्जावा गोमानाया 20 बोसोरनि बारबाय। दा फिसाजो गिदिर सासे, ओमफ्राय फिसाला सासे दङ। ओमफ्राय गेजेर फिसाजो सासेया हाबा जाबाय। दा 2 फिसौला मोनबाय आरो जोंनि गहपुर ओनसोलनिनो देल'सि गामियाव। दिनै जोंहा धनेस्वर गयारि एबा जों दुलाबाथा गयारि होननानैबो बुङो। बिथांनि नोरजिया देहाखौ नायनो फैदों आरो बिथाङा गोबावनिफ्रायनो बे बेमाराव गोग्लैनानै दङ, आजाराव गोग्लैनानै दङ। बेनिखायनो बिथांनि फाहामनायनि राहा नागिरनानै जों रायजो राजानि खाथियाव जों आर'ज गाबदों। जि थाइसे थाइनै मोनो बिथांनि नामै जाहाथे सहाय सहजुग हरो। आरो बेजों लोगोसे बिटिआर सरकारखौबो जों खावलायदों जाहाथे बिथाङा सासे बर'नि आर्टिस्ट, बिथांनि नोरजिया देहाखौ मोजां खालामनो थाखाय सरकारा एसे नायफिनहरो। बिथांनि जिथुनाखि 1975 मायथाइयाव गुवाहाटि रेडिअ' सेन्टाराव बिथाङा जोंनि गहपुर हालामनिफ्रायनो गिबिसिन रेडिअ' मेथाइ खननाय जादोंमोन। आरो बिथांनि दारैनो जोंनि बे गहपुर हालामाव एबा बिश्वनाथ जिल्लायाव हारिमुवा जागायखांदों होननानै बुंब्लाबो जों गोरोन्थि बुंनाय जाया। बिथांनि दैदेननायावनो जों दासिम हारिमुआव दंबाय थायो आरो बिथाङाबो हारिमुआव दंबाय थायो। बिथांनि देहा सोलेरखौ जों जाहाथे सोरजिगिरि आनान गसाइनि खाथियाव मोजां जाथों, थाबैनो हामथों होननानै जों आसा खालामदों। बिथाङा गोबाव समनिफ्रायनो बेमाराव गोग्लैनानै दङ। बेनि थाखायनो आङो बिश्वनाथ जिल्ला हारिमु आफादनि आफादगिरि जानानै आं खावलायनो सानदों जाहाथे अनसुलि रायजो राजाफोरा अननानै एसे अनसुंथाइ जाहाथे बिथांनो माने हरो, बेखौनो आं खावलायदों। दानि सोलिफुनाय सरकारखौबो आङो खावलायदों जाहाथे बिथांनो बोरैबा नुसनबायोब्ला बियो चेनेलनि गेजेरजों जुदि नुसनबायोब्ला दानि बिटिसि सरकारखौबो अनसुंथाइ हरनो थाखाय आङो आंनि गोसो गोरबोजों आं खावलायदों। बिथाङाथ' आं नुबोजेननायनिफ्राय माने बे अबस्थासिम हारिमुआवनो दङ, दाबो जोंजों ओंखारबाय थायो। खिन्थु दा गावनि देहाया थिग नङा हिसाबै दा साननैसो ओंखारथ'नो हायाखै।